गिबि गिबियावनो दिनै नोंथांमोन बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय मानोना आं दिनै गोदानै मोनसे हटेल खुलिदों बे हटेलखौ नोंथांमोना फैनानै हाइलाइट खालामनो थाखाय जि थांखि लादों आरो आं नोंथांमोनखौ आं लिंहरबाय बेनि थाखाय नोंथांमोना जि गोसो होनानै आंनियाव आंनि हटेलनि बै मोजां जानायखौ हाइलाइट खालामनो नोंथांमोना फैदों बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावबाय आं बे हटेल खुलिनाया आंनि बिसोरनि माबा मोनसे सिमां दङमोन बे सिमांजों आं लोब्बा लाखिनानै दिनै बे हटेलखौ मोजाङै खुलिनो हाथों आरो इयुनाव जाहाथे बे हटेला मोजाङै सालायनो हाथों बे आनान गसाइनि इसोरनि खाथियाव आं आरज गाबनानै जों बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि आरो जों नेहाथारि आदाजों लोगोसे बिश्वनाथ जिल्ला गाहाय देउरि दैमा दैखौ लेंहरनानै बेयाव आं मोजाङै जाहाथे सोलिनो हाथों बेनि थाखाय इसोरजों लोब्बा लाखिनानै आरज खालामदों आरो मोजाङै जाहाथे आं हटेलखौ इयुनाव मोजाङै सालायनो हाथों बेनो इसा खालामबाय आं नोंथांनि जिथु हटेल खुलिदों बेखौ बिश्वनाथ सारिआलियाव फैनानै जेनेबा अबेथिं थाङोबा अबेयाव मोनगोन बिनि थंखौहाय बिश्वनाथ सारिआलिनिफ्राय थांबा साइडनिफ्राय लखिमपुर रडाव दङ दा बे बागमारि होननानै जायगायाव बे बागमारि गहपुरनिफ्राय फैबा गेजेराव जागोन आरो बिश्वनाथनिफ्राय तेजपुरनिफ्राय गेजेराव जागोन आरो लखिमपुरनिफ्राय आरो अरुणाचलनिफ्रायबो फैनो हागोन बेयाव मोजाङै आबुङै बोथिसे ओंखाम जानानै मानसिफोरा गोजोननाय मोनगोन आं बेखौ सानो आरो जिथु हटेल खुलिदों बेयाव जानाय आइटेमफोरा ओरैनो मा मा दं बेयावथ' हटेलाव जों सबाय अनला आरो बोरमा बेदर दाउ बेदर आरो जोंनिथ' एकदम माने जानाय जोंनि जिथु बर'नि जानाय गासै माबा मोनगोन आरो अमाथ' मोनगोनानो अमा थागोन एकदम मेन बर'नि माबा हिसाबै अमा थागोन आरो मोजां बर'नि जानाया बर'नि माबा थागोन आरो गांजेमा नाम होदों गांजेमा माने बर'नि एसे गोथाव जानाया जिहेतु जों उन्दैनिफ्राय गांजेमाखौ जायो आरो बै गांजेमाखौ जानाया एसेबां बर'फोरा मोजां मोना बेनि थाखाय आं बर' हिसाबै बर'नि मुं गांजेमाखौ लाखिबाय आरो बेनो पुत्र अनुपज्योति बेज शिक्षित युवक गति इते एन रेस्टुरेंट गांजेमा आरम्भ কৰিবলৈ আজি शुभारम्भ হৈছে और मोर हातेरे आसलते शुभारम्भ कराइছে गति मैं हिया उजारी आशीर्वाद दिसो जाते अनुपज्योति मेस এই ল'ৰাজনে যি ব্যৱসায় আৰম্ভ কৰিবলৈ লৈছে ৰেষ্টুৰেণ্টৰ এই ব্যৱসায় যাতে তেওঁ সফল হয় ভাল হোটেল ব্যৱসায়ী হিচাপে যাতে প্ৰতিষ্ঠিত হ'ব পাৰে গতিকে তাৰ কামনা আজি শুভ উন্মোচনৰ মুহূৰ্তত মই কৰিছোঁ আৰু এই অঞ্চলত যথেষ্ট সংখ্যক সংখ্যালঘু ৰাইজ আছে গতিকে তেওঁলোকলৈও মই আবেদন জনাইছোঁ সকলোৱে এই ল'ৰাজনক নিজৰ ল'ৰা হিচাপে ল'ব আৰু এই ব্যৱসায়টো তেওঁ ভালকৈ আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত সকলোৱে সহায় কৰক আমাৰ এজন স্থানীয় যুৱক গতিকে তেওঁ ব্যৱসায়ী হিচাপে প্ৰতিষ্ঠিত হ'লে আমাৰ সকলোৰে কাৰণে ভাল হ'ব গতিকে মই তেওঁলৈ শুভেচ্ছা জনালোঁ